Thế này đi ạ. Đến muốn nào không bút bút lục này. Anh thấy kita bút đi. 산동아 하고 컴도 배운 거. 그냥 다 하고 산는 산는 왜 복 산는? 네. 우리 대만 보자. 네. 내가 너무 말해도 되는 거는. 다른 거 카팔로. 샵샵이 뱀비니 여기를 타네. 이렇게 불려나 더 비는 거를 봐. 남자네 개별 드는 거. 네, 산는 오늘 그냥 야글로 하고 자바 산동안 캄탑 나니 파우사나 보이드. 키니야 캄탑 보이드. 고감은 산는 온도는 마스기 예대 고감은. 연운장. 맞아, 자바는 컴플레. 감자는 그 식이야. 알았어, 얘들아. 알았어, 얘들아. 감자는 그 식이야, 레옹. 안 돼. Sao vậy đâu? Đang ăn sữa lọc thôi. Đang ngủ bên. Mày đang sao chơi? Alu भाजा मोनगोन ना? दै एसे लोंनो। ओमफ्राय आं मोजां मोनबाथाय थाबैनो लाबोगोन ब्लग भिडिअ आरो मोजां मोनगोन मानो मोना जानो गारामाल'सो सादों नालाय। लोमजादोंबो। आं निजेनो गम मोनाखै आंनि लोमजानायखौ नोंसो मिथिदों। मुलिखौनो जानो बायगौबा। मुलि जानो होबा ओरैबायदि बायो आं माने उन्दैनिफ्राय माने बारा इदि आङो मुलि पिल बिजि इउज खालामबोफेरनायनि माने गोसोआव गैफेरानो आरोना आं मिथियाव जेनेबा उन्दैयाव सुनायानो आरो ओमफ्राय 5-6 क्लासनिफ्रायथ' मानसिया गोसोआव थानाय जाखायोना इ समनिफ्रायनो आं बिजिबो थुनाय रेकर्ड गैफेरा ओमफ्राय मुलिखौनो देन जबरदस्ति मा मोना होबाथाय जायो आरो आगोल आरोना 5-6 आव थानायाव दायोथ' नोंनो जबरदस्ति होखायो जायाबाबो लोमजानाय मुलि जायाबा ओरैनो आंबो होनबा लोमजानाया खम मात्र गारामाया खमबाबो जानांगौ लोमजानाय सानानै माने आं खुदैखौनो मन'नो हाया आरो माने इमान सायो खाथेनासो लादांनाय नुदोंना गुदुं जाथो होनना गोरनाखौ फटाफट जाखाव गुसु जालांगोन होनलाय गुसु नङा गुदुङानो गुसु जाबा मोजां जायाना नोंबो जा जादो आं ओंखाम जानोसै बिराद ओंखाम उखैबाय आंबो जानोसै ओंखाम मा जागोन नोंलाय बिदिनो जानांगोन नालाय गुसु संदों हरखां दंबावो दाना